हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ डिबि क्रिएटर इउटिउब चेनेलाव गासैखौबो फिन खेबसे बरायबाय लोगोफोर दा बेलासि सम बे समाव आं नोंथांमोननि गेजेरावहाय सुंद' आपडेट्स लानो फैलायबाय लोगोफोर ओरैनो जास्ट नर्मेल दा जोङो लोगोफोर थुलुंगाफुरियावहाय दतमायावहाय जोङो बेरायफैदों दै लोगोफोर ट्रेभेल खालामफैदों दा बेवहाय जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखां मुसुखा खाम्फा नेरसोन दङ दै लोगोफोर दा नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन दै लोगोफोर बे जायगाया जाहैबाय प्लेसआहाय जोंहा दतमानि बेवहाय थुलुंगाफुरियावहाय दा सुंद'यैब्लाबो नोंथांमोननि गेजेरावहाय आं बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय दै लोगोफोर दा नोंथांमोन नायनो हागोन नै प्लेसखौहाय दा जोबोद समायना बेवहाय जायगायाहाय जोबोद वाव लोगोफोर वन्डारफुल बिउटिफुल जायगा दै लोगोफोर नोंथांमोन नायना लाबानो जाबाय बे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम थावनि जायगा बियो बेवहाय बिथांनि मुसुखा दङ दै लोगोफोर नोंथांमोन नायना लादो नै दा जायगाया जोबोद मोजां लोगोफोर क्लिन साफा साखोन सिखोन जोब जायगायाहाय दा नोंथांमोनाबो बेवहाय बेरायफैनो हागोन दै लोगोफोर दा लोगोफोर आङो बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेरावहाय ओरैनो सुंद'यैब्लाबो नर्मेल आपडेट्स हिसाबै लाना फैनाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनगोन फिन खेबसेबाव थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय